साननैनि हाबाफारिजों काजिगामियाव फालिदों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 85थि रुंसारि सान। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पटबजारानि काजिगामियाव गेदेमा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 85थि रुंसारि सानखौ मेहेरगोनाङै फालिनाय जायो। बे फालिथायनि लोब्बायै फुंबिलिनि समाव बिबार बावजेनो बिथां असिनि स्वर्गीयारिया। बेनि उनाव सानजौफु समाव खुंनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। मख'नो गोनांदि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ 1860 मायथाइनि 18 एप्रिल खालाराव जोनोम जादोंमोन आरो 1938 मायथाइनि 8 मेआव रुंसारि जायो। गेदेमा गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बै समाव गोग्लैसोनाय बर' हारिनि आब्रुथि गैयै समाज आरो धोरोम सिबिनाय रांखान्थियारि थासारिखौ फोसाबनो थाखाय जिउयै माहामै नांथाबदोंमोन। दिनै बे साननि गेवलां मेलावनो बिटिआरनि सीएम रमद बर'आ बाहागो लानानै माखासे गोनां बाथ्राखौ बुंथियो। फैनाय सान जेरै बर'धामाव गाजा गोमजायै फालिदों आरो बेवहाय बाहागो लानो मोननानै गावखौनो जोबोद गोथारथि मोनसे आङो मोनदांदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम आरो थैनाय मोननैबो सानखौ फालिनाय जायो। नाथाय जों जिखिनिखौनो खालामा मानो गुरुदेवनि जि बिहोमा गुरुदेवा हारिनि फारसे जिखिनि मावलांनाय बेखौ जोङो मालाबाबो सुख'नो हानाय नङा। दा बेनिखायनो जोंनि गभर्नमेन्ट फैनायनि उनाव जोङो गिबि खेबनि थाखाय गुरुदेवनि नैबे धामखौ जौगाहोनो थाखाय 3 कोटि रां होनाय जादोंमोन। बेखौ बायदिसिना डेभेलपमेन्टनि खामानिया जोंहा ब्रह्म धोरोम आफाद आरो ट्रास्ट मोननैबो मावगासिनो दङ। नैबे फैगौ बोसोरावबो आरोबाव माखासे रां होनायनि थाखाय जों बेबस्था खालामगोन। बेनि थाखाय 15 तारिखनि उनाव बिथां आफादफोरजों जोङो सावरायगोन आरो जों हास्थायदों जे जिहेतु बर' हारियाव गुरुआ सासेयानो बे जाबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म आरो भारत उदांस्रिनि सिगाङाव गोग्लैसोनाय हारिखौ फोजाखांनो बेखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सांग्रां खालामनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ गिबि आगानखौ होजेनदोंमोन। दा बिथांनि जि सान्थौ सानस्रि आदर्श बे गासैखौबो फोथांना दोननाया जोंनि माहारिनि साफ्रोमबो बर' फिसानिनो बिबान आरो बे हिसाबै जों अरायसम बेखौ मावलांबाय थागोन। बेवहाय सरकार आरो राजखान्थि होननाय जेबो गैया। गुरुदेवखौ सिबिनायाव हारिया खौसे जानानै बयबो सिबिनांगौ आरो जों गुरुदेवखौ अरायसम सिबिलांबाय थागोन। लास्ट कुइसन, गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिखौ गोदानै लुफुंनायनि खोथाया मा जागोन? बेनि थाखाय आङो ट्रास्टजों रायज्लायगोन थाबैनो आरो बिथांमोनखौ जों मदद खालामगोन। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।